गिबियावनो खुलुमबाय। दिनैहाय माने आसाम सरकार हारिमु बिफाननि माखासे माने प्रजेक्ट आरोखि बे माने सामार वार्कशप बेखौ जोंनि क'क्राझार माने खुंथायारिनि मददजों लोगोसे जोंनि माने क'क्राझार हारिमु बिफान बा कालचारेल एफेयार्स आरोखि जयैनो मोनसे सामार वार्कशप खालामदों। दा दिनैनिफ्राय माने 30 जुलाइसिम जागोन 15 साननि थाखाय। दा दिनैहाय मोनसे अपेनिं बा बेखेवनाय मोनसे फोरबो बा मेलबो जादों। दा बेवहाय गाहाय आलासि हिसाबै जोंनि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि बिजल कुमार बसुमतारिया बिथाङा बाहागो लानो हादों आरो बे मेलखौ दैदेनदों। नैबे जे जायगायाव जादों आरो दतमा LAC आवथ' मोननै प्रग्राम नालाय, दा नैबे मोनसे जाहैबाय दतमा LAC हिसाबै हाब्रुबारि UN ब्रह्म भकेसनेल हाइ स्कुल दा बाहाय जादों। दा बेनि मानगोनां माने गाहाय फोरोंगिरियानो बे दिनैनि बे बेखेव मेलखौ दैदेनगासिनो दङ। लोगोसे बेवहाय ओनसोलनि माने माहारियारि आफादफोरखौ हांख्रायनानै बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा माने बाहागो लाफैनो हादों हांख्रायनायनि गेजेरजों। दा दिनैहाय हाबाफारिखौ माने जोबनायनि सिगां जों फोरोंनाय हाबाफारिबो जोङो जागायजेनदों। बेनिफ्राय जों कन्टिनिउ लांनानै जोङो 30 जुलाइ खालि जों फोजोबहैगोन। बाहायबो मोनसे क्लजिं सेरेमनि जागोन आरोखि। आसा खालामदों जेनोखि हाबाफारिनि थाखाय माने बे प्रजेक्टखौ लादों बेयो जोबोद मोजां जादों। बेनि थाखाय आसाम सरकारखौ माने रोजा रोजा साबायखर होयो आरोखि। बेनि गेजेरजोंनो माने जोंनि बर'नि हारिमुवा बे भकेसनेल गोजौ फरायसालियाव ट्रेनिं लानायनि गेजेरजों बे ओनसोलनि बा बे माने स्कुलनि फरायसालिनि सोलोंसुला बिथांमोनहा बा फरायसा बिथांमोनहा माने बर'नि दोरोङारि मोसानायनि सायाव जथेस्थ' माने मोनसे टेलेन्ट आरो मोनसे एक्सपार्टनेसा फैगोन। जों गिबि बाहाबै माने बागुरुम्बानो कमन हिसाबै बर'नि माने नामदांखा मोसानाय हिसाबै जों बागुरुम्बाखौनो फोरोंगोन। बेनि उनाव दावस्रि देलाय मोसाग्लांनाय खेराइ मोसानाय आरोखि। आरो गावसोरनि टेलेन्टखौ देखायनो हायोबा रोंलाङोबा दाहाल थुंग्रि मोसानाय बिदिनो गुबुन गुबुन बारदै सिख्ला मोसानाय बेफोरखौ जों फोरोंलायनो हाबाफारि लादों आरोखि। दा दिनैहाय बिराद अखा हादों आरो अर्डारानो दिनै मोनायावसो सफैदों आरोखि। बे हिसाबै खामानि मावनायाव माखासे फोसाव बिलाइ होनायाव एसे दिगदार जानायाव दिनै फरायसाफ्रा एसे खम जादों। गाबोन सफैजोबगोन आरोखि। दा आसा खालामदों माने जोंनि आसाम सरकारा बेफोर हाबाफारिखौ लाबाय थादों। सिमोनबो खालामनो जाफ्रागौ। दा बेखौ खावलायदों आसाम सरकारखौ। आरो जाहाथे मोनफ्रोमबो जाथि जन'गस्थिनि हाबाफारिफोरखौ कालचारफोरखौ दिखांलांनानै जाहाथे बयनिबो हारिमुखौ फोथांनानै होयो आरो आसामाव मोनसे खौसेथि माने जेनोखि माने बिराद हारिमुनि गेजेरजों मोनसे सिनायथि आरो बेजों जों गासै माहारिखौ ज' खाथाबलायनानै मोनसे साथायावनो थानानै जोंनि आसामखौ नाम खालामनाय हारिमु जौगासारनाय आरो गोजोन सान्थि आरो जौगाखांनायखौ लाबोनो हायो खावलायदों।